बेलाय जों आरो दा स्लुइस गेटखौ बारनानै बै सोनाबहागालि थांलायनोसै आमी पश्चिम दिशत যাই আছো এতিয়া স্লুইস গেটৰ ইফালে কেইটামান শট ললো সুন্দৰ শট হৈছে আজি ৰ'দটো কিন্তু সুন্দৰ এতিয়া পুৰাপুৰি 1 বাজিল খুলুমबाय নমস্কাৰ জনালো পোনপ্ৰথমে गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि बड'सा प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव बरायग्रोना लाबाय आशा खालामो नोंथांमोना आंनि बे नैथि खोन्दोखौ नायना मोजां मोनगोन आशा কৰিছোঁ আপোনালোকে মোৰ এই দ্বিতীয় খণ্ডটো চাই ভাল পাব আৰু আশা কৰিছোঁ আপোনালোকে মোৰ এই ভিডিঅ'টো শেষলৈ চাব এটা কভাৰ সঙৰ মই ব্লগ ভিডিঅ' বনাই আছোঁ এইটো আপোনালোকে ইচ্ছা কৰিলে মোৰ দ্বিতীয়টো চেনেল BBL প্ৰডাকশ্যনত চাব পাৰিব ধন্যবাদ পুৰাপুৰি 1 বাজিছে তামাম ৰ'দ দি আছে একদম কি কয় এইটো আমাৰ বড়ো ভাষাত ঠিং ঠিং চান্দুং বুলি কয় না এইফালেও আছে এইফালেও যাই আছোঁ আমি এই স্লুইস গেটটো পাৰ হ'লে কৈ আছা যে নাচিবৰ কাৰণে এইখিনিত সুন্দৰ জায়গা তাতে আমি দেখুৱাই আছোঁ এইটো জায়গাত আমি আগতেও শ্বট লৈছোঁ আজি তাতে যাই আছোঁ এনেকুৱা কৰি এই ধানটো লাৰাটো তাতে কৰিম আমি আৰু এইয়া মোৰ লগত আছে কমল খান বঢ়িয়া মানে ভাল পাইছোঁ মৃণাল খান সৰি কাম কৰি ভাল পাইছোঁ মই গোটেই কেইজনৰ লগতে কাম কৰি ভাল পাইছোঁ কিন্তু মই মৃণাল খানক বেছিকৈ ভাল পাইছোঁ কিয়নো মই বেছি ক'ব লগা হোৱা নাই নিজৰ ইচ্ছামতে শ্বটবোৰ লৈ আছে আৰু বেছি ভাল কথা মোৰ কাৰণে কিয়নো ক'ব লগাতকৈ নকোৱাকৈ আগতে যদি কামটো হৈ যায় বেছি ভাল লাগে এইটো ধানটো লাৰাটো আগত কৰিব নেকি একেবাৰে যাওঁ নহ'লে আকৌ ঘূৰা ঘূৰি কৰি এনেকুৱা যে লাৰিব একেবাৰতে সমাপ্ত কৰি যাওঁ শ্বটবোৰ জাষ্ট এইটোৱে শ্বটবোৰ সুন্দৰে হ'ব নিশ্চয় এইবাৰো আৰু এই আগতকৈ নিশ্চয় আপডেট কৰি আছোঁ মই যেহেতু আপোনালোকে চাই নিশ্চয় ভাল পাব নথা নাইনা মোজা মোগেন এইখিনি ল'লে হ'ল আৰু ঠিক আছে সুন্দৰ পৰিৱেশ বিৰাট বঢ়িয়া मोजां जायगा नैया स्लुइस गेट बारनानै नैया फैगासिनो दं सान्दुङा ओरैबायदि दुंदों गोसा सान्दुंबाबो आं गाज्रि मोनाखै मानोना शुटिं खालामनो थाखाय बेबायदिनो बोथोर नांगौ सान्दुं गोसा स्रां स्रां क्लियार बोथोर नै आंनि उनथिंजाय नै माइफोरा मोनग्लांजोब्बाय हानो जासिगोन आरो बे सप्तानि उनावनो थारैनो हागोन बेखौ आरो बेलाय फैगासिनो दं सान्दुं गोसा माइनि मोनसे शट लागोन जोङो बेवहायनो जोङो बे आं नोंखौ नुफा माफाखौबो जों बेवहायनो मोननैसो शट बेवहायनो लादोंमोन सान्दुं गोसा सान्दुंखौ माने सहायनो हायाखै ओरैबायदि सान्दुं गोसा दुंदों नैया आरो बेखिनियावनो मोनसे लानोसै बेले এইখিনিयाव साफा जागाया ने थां এইখিনিयाव थां केमेरामेन रेडि हुआ মই দেখুৱাই দি আছোঁ এইফালে नों थां बेखिनियाव फै थांदो हियाखौ बेथिं आन्थाला बेयाव आन्थाला फाफ्लियाव आन्थाला फाफ्लियाव आन्थाला बार बारदो दे बरिया बार बारदो नै सिन्था गैया आरो आंजों दङ नैया जोंनि गासैबो टीम आरो केमेरा पार्सन मृणाल खान नैया गाहायाव दंहैयो अंकुरा दासिम मोनफैयाखै अंकुरखौ लिंहरदोंमोन एसे गोबाव जागोन होनना बुंदो मेथाइखौ दामना होबा दा माबाया सट बिथिं मोखां खालामना हो अंकुरा दसे सान उनाव मोनफैगोन नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नै आं रियार केमेराजों खालामदों फट' लागासिनो दं सान्दुं गोसा जिहेतु बेलाय रेडि হয়েছে শটবোৰ ল'ব পৰা হৈছোঁ আমাৰ আজাহাৰ ভাল পাইছে নে জাগাটো ভাল পাইছা তোমাক লৈ আছোঁ কিন্তু মই ইয়া বঢ়িয়া জাগা এইটো মানে সুন্দৰ বতাহ বলি আছে চব बरिया बार बारदो केमेरा पार्सन मिलाला नैया रेडि जादों मोननैसो फट' लागोन बेवहाय जागाया जोबोर समायना जिहेतु फट' लानो थाखाय नैया साबाय गादलुना गोलैगोन नंगौ लासै लासै थां नैया साबाय निकितायाबो गोलैगोन फट' लागासिनो दङ नैया थां नोंबो थाङा मानो नोंनि आथिंखौ दिखाङा नामा निकिता
এতিয়া চট লোৱাৰ মাথা মাৰ এতিয়া চটবোৰ লোৱা जागोन र बैयावबो जजागोन र ओइ बे हायाव बे फट' लआ हा फट' माइ दैमा उठिबाय फट' उठिबाय दे उठि या नोंसोर उठियाखै दं येस चल नैया दैनि शट लानो थांगासिनो दङ फैजोब्बाय नैया येस नोंनो खामखानाय येस गोसा खाम येस केमेरामेन চোৱা কেনেকৈ কৰিব এইটো চাই ল'বা नों बे मा बुङो बिदिनो खालामबानो जाबाय बे दा नायगोन ना नै ना रुवाबो जायो दामाबो जागोन बेयो बिखिनि दामाबो जायो ओरै खालामबानो जाबाय ओरै खालामबानो जाबाय जेबो ना दख'नाखौ फिसिजोबो ना माया लागायबा बे नायबाय थादो बेखिनियाव जागोन ना जाया नों खालामनाय खिथिनाय मादि खालामगोन এনেকুৱা কৰিব এইটো কৰিব এনেকুৱা কৰিব এইটোৱে তাৰ পৰা হ'ব নহ'ব ক'লেই হ'ল ক'ত যাব লাগিব কোনখিনি থাকিব লাগিব ক'লে হ'ল ঐ ৰ'বা এই চিনটো আহক বঢ়িয়া লাগিব তাৰমানে পানী পৰি থকাটো আহিব দিয়া বঢ়িয়া লাগিবতো ইয়া দে খালাম गोसा खाम yes दैयाव थाथ' পানীটো আহিছে এই পানী পৰি থকাটো আহিছে আজাৰ তুমিও ভিডিঅ' কৰি আছা ঠিক আছে আচ্ছা ৰবা এইটো ফটো আহিব নেকি এই দানি দিখে दैयाव ओरै दांना थानाय फट' येस फट' दे mana agdakan था yes yes oke अच्छा रो दे yes replay गोसा बुंखादों हनै थांगासिनो दं दा सान्दुं जोबोर गोसा समा बाजिदों दा 1टा बाजिबाय बहुद सान्दुं गोसा नैया साथा लानांगौ जादों उपाय गैया थ'
जोबोद सान्दुं थिं थिं दुंदों आरो दैखौ गारबोबाय नै नागारनानै बरिया जोबोर समायना जायगा नै बाबानिया मा नाम लेबा माना मा मेहेरसा बापरे बहुत मेहेर गोनां ले बाना तामा मेहेर दं नोंसिनियाव मेहेर गोनां मा थाखोआव फरायदों क्लास 7 हाबे स्कुलाव इउएन एकाडेमि बरिया दिनै स्कुलाव थांनो हायाखैमोन दासो फैदो आरो लोक्षि फुजा ना दिनै ना थेवबाबोथ' बन्द' होखायाखै आं मिथियो थिगानो दङ नोंथाङा दिनैसो सिनायनानै गेजेर गामिनि ना सिनायनाव माजिगाव नैया हा अच्छा तो एक मिनिट स्लुइस गेटखौ आरो फिन बेथिं सानजा मोखां जालायनोसै मोनसे फोजोब होलांदों खोन्दोफोरा जोबगासिनो दं मोनसे नैया जों आरो स्लुइस गेटथिं थांगासिनो दं बैलाय जोब्बाय हायनो लादोंमोन हा आच्छा बरिया ब्लक पिसत सार ओइ बैयावनो भिडिअ शुट खालामदोंमोन जोङो आरो आंनि उन बेलाय आजाहार आरो मेहेरसाया नैया दं आरो नै दसे सम रेस्ट लानि फन खालामबाय लाबोगोन दा येस तामाम गरम दसे जिरायनाय बेयाव ड्रेसखौ चेन्ज खालामोबाबो खालामनो हाला जेबो नङा तामाम गरम तामाम सान्दुं दुंदो दसे मेंगानि पुरा 1:30 बाजिबाय जिरायनायनि उनाव कन्टेक्ट बिरতিৰ পিছত আকৌ পুনৰ আমি শ্বট ল'বলৈ যাই আছোঁ কিয়নো বহুত গৰম কণ্টিনিউৱাছ আহি পেলাই কাম কৰি আছোঁ কমচে কম 20 মিনিটমান আমি অকণমান ৰেষ্ট ল'লোঁ আৰু প্লাছ আমাৰ 21জনী ড্ৰেছো চেঞ্জ কৰিছিল গান স্लायदोंमोन ड्रेस ओंखायनो एसे मेंगाबायबो आरो खिन्थु आङो दिनै जानो थाखाय जेबो लाबोथ'वाखै साहा लाबोगोन दसे उनाव दसे लाबावनि मोननैसो शट जिहेतु आं बुंखादों दिनैनो मेक्सिमाम शटफोरखौ लाजोबनो सानदों आङो मेक्सिमाम दिनैनो फोजोबना लागोन आरो गाबोन जायाब्ला सबनियासो जों आरो लाफिनबावगोन खिन्थु दिनै जों प्राय शटफोरखौ लाजोबगोन रेडि जाबाय आच्छा दा मेथाइफोरखौ दे नैया जोंहा रेडि जाखाबाय लानो हानाय जाफिनलायबाय जोङो सोर बे बाइपसा मा नै आरो गुबुन मोनसे शटनि थाखाय नैया बिफां बारियाव थांदो थांनो हायाबाबो थांनांगौ जाबाय उपाय गैया साहा लोंना लालायनोसै मानोना फैनायनिफ्रायथ' जेबो जाखायाखैनो ओंखाम जानानै फैखादोंमोन एसे साहा लोंनानै आरो फिन लाफिनबावगोन माने गोबांखौनो फोजोबना लाखानो सानदों आं दिनै नोंथांमोननो खनले बुंगासिनो दं बारम्बार আপোনাক মই অৱগত কৰি পেলাই ভাল পাইছোঁ যে মই আজিয়ে সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ মেক্সিমাম প্ৰায় शटफोरखौ लाजोबनि साहा एसे लोंना लानि नैया एसे मेंगानि दा समा जाहैबाय 2:08 बाजिसे সময় এতিয়া অকণমান চাহ খাই লওঁ আজি আপোনালোকে চাব লো बेखिनियावनो लो माइ हानाय बोथोर बरिया माइ जादों तामाम बरिया माइ जादों माइ हाना लाबोबाय नैया लादो पजिसन लादो
আখাই লগাই নাগে যাব এই গছত কেনেকুৱা হ'ব ইয়াত কেনেকুৱা হ'ব আচ্ছা আচ্ছা नै आंनि नैथि खोन्दोखौ आं बेखिनियावनो दोनथ'लांनो सानबाय মই এইখিনিতে মোৰ দ্বিতীয় খণ্ডটো সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ আশা কৰিছোঁ আপোনালোকে পুনৰ আকৌ মোৰ তৃতীয় খণ্ডটো শেষলৈ চাব थामथि खोन्दोखौ आरो फिन नोंथांमोनखौ नायगोन होननानै आं मिजिंथिनानै आंनि बे नैथि खोन्दो अभार संनि ब्लग भिडिअखौ आङो बेवहायनो दोनथ'नो सानबाय आरो नोंथांमोना जुदिहाय आंनि बे भिडिअखौ नायनो लुबैदों नोंथांमोना BBL प्रडाक्शनाव साबस्क्राइब खालामनानै नायब्लानो जाबाय इउटिউबआव আপোনালোকে যদি এই ভিডিওটো চাব খুজিছে BBL প্ৰডাকশ্যনক সাবস্ক্ৰাইব কৰি ইউটিউবত চালে হ'ল ধন্যবাদ গোজন্থন